फैगासिनो दं वेस्ट बेंगल रायजोनिफ्राय गोदानै दिहुनजानाय दोंसे बर' मिउजिक एलबाम राहा प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं इन्जुर जोख्लाबनानै मुंनि दोंसे मिउजिक एलबामा मख'नो गोनांदि सुरज कुमार बसुमतारीनि नाजानायाव आम्बेडकार नार्जारीनि बिथोन होनायाव वेस्ट बेंगल रायजोनिफ्राय दोंसे बर' मिउजिक एलबामा इन्जुर जोख्लाबनानै बर' एलबामा फैगासिनो वेस्ट बेंगल रायजोआव दिहुनजानाय बर' एलबामाव महरगिरि महरै बाहागो लायो जानुप्रिया बसुमतारी आरो सुरज कुमार बसुमतारी बिथांमोना दीप बसुमतारीनि सुजुनाय देंखो होनानै दिहुननाय इन्जुर जोख्लाबनानै बे मेथाइखौ फैगौ 3 अक्ट'बराव राहा प्रडाक्शन मुंनि इउट्युब चेनेलाव फोसावनाय जासिगोन होननानै फोरमायहरदों दायो गासै बर' रायजो राजाखौ बे इन्जुर जोख्लाबनानै बर' मिउजिक एलबामखौ अनसायनो थाखाय गुरैयै खावलायहरदों खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोङो वेस्ट बेंगल आलिपुरदुवारनिफ्राय बुंदों दायो जोङो मोनसे वेस्ट बेंगलनिफ्राय निउ बड' कमेडि मिउजिक बख'नो सानदों राहा प्रडाक्शन जोंनि इउट्युब चेनेलनि नामा दायो जोङो 3 तारिख अक्ट'बर 2023 आवहाय जोङो बे मेथाइखौ रिलिज खालामनो थांसै दा बयनिसिमबो जोंनि बेनो खावलायनाय नोंथांमोना बयबो जोंनि बे एलबामखौहाय नायनाय आरो बयबो हेफाजाब होनाय बेखौनो जोङो वेस्ट बेंगलनि जानानैहाय आसाम हादर वेस्ट बेंगल गासै जायगायावबो जोङो बयखौबो जोंनि बर' हारिफोरनिसिम खावलायहरनाय थाबाय खुलुमबाय